बासायसे मालिया हांकाय सानै थानो ना लुकुरं थानि न हेलो टाकुरक बुकुरक खा खयनरक जत काम करनो तंबायना हनै तिनि आं आंनि चेनेल न कक साना हनमानि खाय थानाय सालगिचा रगै जों जतन साइमानो ससियेल मीडिया ओ काइसा बायलालंमानि अबंखा चिनि तिप्राजुक बुरै बुसारक गलायलायमानि एबा बुलायलायमानि आगरतलाव अबनो तुइ आं आसुक कक तो सानन थांया तामनि हनमाले गोबांमा ससियेल मीडिया एबा गोबांमा यूट्यूबर एबा गोबांमा प्रिंट मीडिया रकनो अबनो तुइ चेरलायखा बुजाकनाय बुनाय एबा बरकनि गार्जियन रक बायबो गोबांमा कक रामसालायखा फियाबा हाइन बागै आं अबनो आसुक कक अबनो तुइ आसुक कक साना तो थांया फियाबा इंटरव्यू नामानि जरा रको जों किचा कक सालायमानि खोनालायखा गार्जियन बुजाकनाय एबा बुनाय रकनि कक अबनो तुइनो किचा कक रामसाना मुसुंगा ककहाय हायसि जों अब ताबुक जे इंटरव्यू नुकबानि बिसिं तुइ जों जतन साकनि बुखाबक वानसुलायखा केबा बुनायनि दुस केबा बुजाकनायनि दुस केबा वानसुगिना खा एबा सालायखा जे बुनायनिबो दुस बुजाकनायनिबो दुस दं हनै तायरो बुजाकनायनि गार्जियन बो काइसा कक सामानि दंग जे ताबुक बिनि बुसा बुजाकमानि साकसुरि जाया उइ दंखा हनै अब कबिनो अब दंनाय न आसुक दाम मुसुक बुति बुमा हायके बुजाकमानि बाबो स्वाभाविक साकसुरि जाया तो उखाना न उइनो मानो एबं कबिनो अंनाय फियाबा बो काइसा कक सामानि दंग ताबुक बिनि साकसुरि जाया उं तंमान बागै डॉक्टर नायन बागै बिनि यागो रांगरै हाइन बागै बो लुकुरनि थानि चुवासु सानो गकाय हायसि जों तिनि अरो तंकसं तंनाय लुकुर बनो तान बागै चुवानाय केबानि कक हाय दं हांगा केबा वानसुकुन हाय ताम हायरा कक साइतों ताबुक जरा जायावो बा चुवालायनानि नांगो नै केबो वानसुकिनो मानो आं साना मुसुमाखै हायसि जों अ साइमानै दंग बुजाकनायनि गार्जियन दंग तै बुनायनिबो गार्जियन दंग हनै हनकाय जों जतन साइमानो अब याक्ति सानाय बुनायनि पुइलानो दुस लायो आसुक मुसुक हायके दाम बुजाकमानि बा स्वाभाविक सरि जाया नंनाय हाइन बागै आं तिनि साना मुसुमाखै हायसि जों तंकसं तंनाय एबा लुकुरक अ जरावो बनो तान बागैले चुबानानिबा जेहेतु बुनायनि गार्जियन तंगै दंग जा हस्पिटाल खर्च नांमानि मेडिसिन नांमानि कुनो टेस्ट खिन नांमानि अबनि जा रां अब बुनायनि गार्जियन रक सिरना नांगो ताय अरो बुजाकनायनि गार्जियन बुरैनि बुमा साका जेबो कुनो पुलिस केस रक थांया नै ठीक আছে যদি नो पुलिस केस थाना मुसुनि हांका जक करै अब बिनि इच्छा हाइपानो जों लुकुरक तो अबनो नायनाय जे पुइला जदि गार्जियन बिसिंगो मुचेलुं थांगे तो काहांक फियाबा मुचेलुं थांमा बायला काहामुंगै माया ओ बुनाय रक न कुनो काइसा शास्ति मांगलाक एबा बुजाकनायनिबो साना थांगाय प्रपार जासिसिंया हाइनमगै जों लुकुरक तो पुइला अबनो नायो जे पुलिस केस थांदि नै ठीक আছে गार्जियन थाना मुसुनि तो ककरै बा चिनि साजेसन के हाय जे पुलिस केस थानदेन बागै फिया आनि कक खाइन हाय अरो किफिलि मा फायो जे बुजाकनायनि शरीर डॉक्टर नायनानि बागै बिथि बाराय जानानि बागै जे रां नांमानि अबबा बुनायनि गार्जियन अक्सि जानि नांगो सालायदि मीडियानि बिसिंति कक सालायदि कुरुंलायदि रिंलायदि काइसा जागा आसुलायै ककलाम सालायदि बुसुक ताम खाया नांनाय डॉक्टर खर्च जा नांमानि अब तो उचित हंकाय जे बुनाय बिनि यांनि बरक सिमार नांनाय अब सो पुइला हंकाय जे डॉक्टर खर्च नांमानि बिथि टेस्ट जा नांमानि अब बुनायनि गार्जियन से रानि नांगो जों लुकुरक पुइला तान बागै नायबा कारण बरक बुदुस खायमानि दंगो बिनि बुसा बुतुइ अमाहेके अरबो आगरतला फायो माहेके गुन्डागिरि खायै दंग सामुं जाया लामो हिमै दंग हो तो बरकनि इसे दुस बरक सि रां थाइक्लायो बरकनि सायावसो जों सानना